Nah, nasinya bikus lapu dah, misal dah. Aji. Ada ini kira. Mata dabau ya, bezang lebalai. Manusiaनो गय दासि बियो जेरावबो खामानि गैया लेजिनो लेडिस बादि आं बाबा हाय थानो थ' थांसै थोरफाग्लि लोगोखि बिदि गालांजाबाय बायो नामा दा फैबा ज' थांगोन दसे नेनोसैब्रा आया फाग्लि बावदोंसो दोनहैयाबो जायो बादि दङनो ओंखायनो लेट जाखो ना माखोथाय बिसोरो दा फैबा ज' थांगोन ना बेले जोंला बेले आया जोंला मा जाखो मानो गाबखो मानो बुदों ayo isin jajbai nih आरो गोदोनायावबो नै बावखादो मारैबाबाथ' दोसागौमोन ना बियो सान्दुं गोसायाव बिदि बुजाया आलौजोबो ayo isin jajbai nih ayo isin jajbai nih kita dah goborki गोथांसो होनांगौनोलै गोबोरखि गोथां लायदो थां roro आं लायनि र' हेद बे हाब्रुखौ लांनोसै लां मुसि गोथांबो गैया मा जानोब्रा ayo सिगुजोथारबाय नै मुसि गोथां फुनबासो आराम मोनो गासिबो हाबोआ मुसि गोथां मोनासै हाब्रुखौनो फुननोसैलै नै ayo ग्रिफुन ayo गुसु मोनो ओरै बोरैबो बेयाव दंमोन दा ओरै गोदोनायावहाय नै र'र' दानो आराम मोनगोन दे र'र' दसेनो दा मोजां मोनगोन ना र'लै जोंनाबो बेयाव लांसै ayo bisa beneran budak dengan nge sadu bang dah kapsei hamba sira dah kapsei ayah दिनै जायजोंनाथ' बार्थडे दंमोन जोंनो माबा मोनसे लाबोखाथारगोन बियो ना आंनिबा कुरकुरे लाबोखागोन बियो आंनिबा रसगुल्लासो लाबोगोन बियो बिदै गलायनाय जाखागोन आंथ' Janglab ang fैबाय फैदो दिनै आंनि बार्थडे नोंनो मेथाइ लाबोदों आंनि बार्थडेनि गिफ्ट जा गोथाव ने नोंनि बार्थडेनि मेथाइया जि गोथावना बेबो गोथावना लाबो लोंनोसै नोंनि बार्थडेनि थलाद' मेथाइया बेरायनोसै जोंहा बैथिंहाय नोंनि बार्थडेनि मेथाइयानो जनदिस जानोसैलै आङो नोंनि गाबोन बार्थडे जाबाबो हामगौलै मेथाइ मोनजानायनि लाबोखानाय नङा बे जायब्रिङा आंनिबा लाबोगोन बियो लाबोनाय नङा एसे माबा जाबाय नै ओइ मा जाया मा जायामोन जायब्रिंखौ सानदों आङो जादोंमोनथाय हरै जायब्रिं फैबाय हरै जायब्रिङा सफैबायथ' गारिखौ मा लाबोदोंहाय लाबोदोंमोन
दंथ' आरो आं ललिपखौ मोनसे होनबालाय लाबोदों दा लाबोदों जानोसै Bodo जानोसै ललिपपसो लाबोदों ना ललिपनि बदल दसासो लाबोयो मोनसेल' गरसेल' आया गरसेल' आं दानोसै जि गोथाव गरसेल' लाबोयो सोरबा आं जाजाबा खुरना बारासो लोगोफोरजों जानायालाय माथो जानांगौ एसेया हाङो जादो जा गोथावखा जायफ्रानि बार्थडेनि ललिपपा नोंबो जानोबा गोथावखा आयै मोजांबाय गोथावना जादो बार्थडेनि नोंनि बार्थडेनि हेपि बार्थडे ललिपपा जादो जा गोथावखा जादोना ओमफ्राय जा गोथावमोन जाबानो जायोना गोथैबावना र' जिरायथ' लोगोफोर नोंसिनो बावनो हायि मोनसे सारप्राइज लाबोदों dia jadi ni apa? Nah, sampai selama dah naik. Lama tu. Dia naik tu cerai. Kau nak ni. Nah, sampai selama tu. Ni sini bisa selap dah, musang dah. Aji musang. Ayo dah. Dekat kali sini boleh yang ke? Dekat kali sini. Ayo dong nama. Sudah ke? Sudah di sini. Culi lima kan selama sekarang. Dekat ini dia. Serba suka sini mo. Dia bini sekarang kau dini. Tuh mama tuh. Udah siri. Ayo siri. Ayah, anak sekarang berekor kawai. Gila le suci. Biku mengenai membela bibu ini dan kudu terkenalnya. Poci dan tabla masing kemalangan ayu gila le suci. Tot masih kau malai. Mas, kau kami lebih lagi. Ade, hadarlah, sajabai. Ade, aku sebagai bispra. Ade. Angannya behang giligram mana aku hai. Ade bapak mana tu? Oh, mungkin ada dari kan ibu hai. Saya tu. Ni ibu. Selfie mau balik. Ayo, selfie lah dia. Balik.
Di, kira aku pernah. Ayo, pernah. Ayo, pernah. Ayo, pernah. Pernah. Pernah.